लोगोफोर बेहाय माजा होननायावहाय एम्फौ मोन्दों नामा बेखौ दिनै ट्राइ नायगोन लोगोफोर ना ट्राइ नायगोन आं दिनै माजा होननायाव एम्फौ मोन्दोंनो नायनि आंबो नैबेखौ गिलासाव लखबनानै नायनि लोगोफोर एम्फौ मोनलाबायनो बेखौ नायनो आं टेस्ट खालामनो आं लोगोफोर दे नायलां लोगोफोर दे आं बेखौ खेवना नायनि एम्फौ मोनलाबायनो बे बुस्थुआवहाय माजा जुइस होननायाव बेखौ नायगोन आं दिनै गिलासाव लखबगोन आं लोगोफोर नायलांसै हो नंगौना नङा दिनै खुद गावनो माबा नायथारगोन आं क्रिटिकेल नायसै लोगोफोर नाय नंना नङा नायनिफ्रायनो एम्फौ मोन्दोंना मा मोनाखै डाइरेक्ट बथलाव सोनायखौ लाबोबानो जायोमोन आधा केजि बथलाव सोनायखौ 30 थाखा ना बेसेबांबा लायो 10 थाखा होदेरबासो मोनबायमोन ना गैया लोगोफोरनो जेबो गैया माथो थगायदोंसो नामा ससियेल मिडियायाव गैयानो जेबो गैया कफिनियावसो मोनदोंनो कफिनियाव अबेबा डेमेज बे कफिनिया बोरैबा ना ओमफ्राय लोगोफोर जेबो गैया आंबो नुफेरा गोदान ओंखारबावनायसो बे मडेला सोनानै दोननांसिगोन बायनायसोलै गारजाया दासो बिखा बिखै मोनलायदों फ्रेसनि गारजाया गैलालै माबा माबा जादों खानाय सिनाया नायनि खानाया देखायनाय आंखौसो नुफेरजोबबाय खिलिमिलिया होमबा गावखौ मा नुदों